ओइ बाजै नोंलाय मानो गयखौ जाबाय थायो? फेसबुक इन्स्टाग्राम माहा फनफ्राव लोगो मोननानै एकदमबारे हाबा जादोंमोन आङो। एकदमबारे माबा बांगाल सेंग्राखौसो लोगो मोनफ्लांनानै हाबाबो जाना लाबाय। माबा हनै सोरबा दाउदै कम्पानि सेन्देल कम्पानियावसो थायोनो। ओंखायनो जालदाब जुलदाब आंबो गारनानै एकदम न'आवसो थाफैबाय थायो। टेनसन जाबाय थायो एकदमबारे टेनसनजोंनो गयफोरखौनो थिग जाबाय थायो। ओंखायनो टेनसना फ्रि जालाना। टेनसनखौ माबाखौ गयखौ सोनानै लाबाय थाबासो खुगायाव टेनसनफ्राबो फ्रि जायो आंना दा। मा खालायबावनो फिसा हिन्जाव सासे दङ नैया उफाय गैया न'आवनो फैना थाफैबाय आङो। बेबो नुवाखै गुबुन हारिनिसो मोखां खाथार। अना खाना सासे फिसा हिन्जाव दं उफाय गैया जालदाब जुलदाब गारना फैबाय आंबो। दाउदै बेफारियावसो थायो सेन्देल बेफारियावसो थायो सेन्देल कम्पानियावसो। सोर लागोन बिदि बांगाल हौवाखौलाय। नाङा आंनो जालदाब जुलदाब गारनानै न'आवनो फैना थाफैबाय आं। आजादि बिमा बिफानि न'आवनो मोनजायोमोन आंहा आलो गोजोनै। दासो हनै टेनसनानो जोबनो थांला हाबा जानानै। इसे मोजां आलो आलो बिमा बिफाया जाहोनायखौ थांफ्लांबाय आंबो इन्स्टाग्राम ना फेसबुक बेफ्राव लोगो मोननानै रायलायदावनो उफाय गैया गारनानै फैनो नांबाय। टेनसन नों गय जाबासो फ्रि मोनो आंहा। बायदे लोगोफोर।